हेलौ एभरिवान, बरायबाय रायजोफोर फिन खेबसे चेनेलाव बयखौबो। थ' एसे आं अमा रुगासिनो, एसे दिन्थिलांगोन। आरो नोंथांमोना मिथिखाबाय टाइटेल आरो थाम्बनेलावहाय नायनानै भिडिअआ मानि सायाव जागोन ना। थ' दिनै आङो एसे दारि सारि सिनजानानै खानाय सानाय सिनबाय, एसे फ्रेस जाबाय आरोना। गोसोमाथ' ओरैबायदि गोसोम जाखाबाय लोगोफोर, नायजाला। आङो अलरेडि फाइनाल जाबाय, बे जायगानिफ्राय बड'लेण्ड फारसे थांफिननोसै गावनि जायगायाव। थ' दिनै एसे अमा जास्रानि, अमा बेदर एसे रुगासिनो लोगोफोर। थ' दिन्थिलांगोन, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। बेदरा बेलेग नङा दै, अमासो एकदम रुगासिनो। आङो दिन्थिगोन नै, एकदम मेजेम। तामिलनाडुआवबो मोनबावो जाहैदों। अमा बेदर रुनानै लाबाय नै, बरियानो संनोसै, जास्रानोसै आरोना। अमाखौ रायजोफोर नै बिराद बरियानो रुनानै लाबाय। थ' बेखौहाय दा एवनोसै आरो मेजेम दङ, होख्लायनांसिगोन। बरिया अमा मोनोलै बेयावबो। जगारा माने जाजोबखाबाय। आङो दा एसे देनानै लानोसै। नै थबसियावहाय सामब्राम गुफुर, हाइजें एसे सोब लाजोबखाबाय आरोना। थ' नै पेपसि कापजों जागोन, बिराद टेस्टि जागोन आरोना बेदराहाय। थ' लोगोफोर, बेदरखौ एसे दिन्थिनोसै आङो। नै अमा एकदम मेजेम होख्लायथारनोसै, बरिया गोथाव जागोन। थ' नायलांबाय थायोब्लानो जाबाय। एसे मोखांफ्रा बिराद गोसोम जाजोब्बाय, ओंखायनो जायगायाव सोलायनो सानबाय आङो। बोरैबा जाजोबो सेहेराया, एसे गरमा बारा। थ' जियानो हक लोगोफोर, दिन्थिलांगासिनो, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। सामब्राम गुफुर, बानलु गोरान आरो हाइजें, बेलेग जेबो गैया। ओंखामाबो बिराद बरिया गोदौगासिनो। नै आङो बिथिंजाय हानानै लाबाय, नै पेपसिकाम बानलुखौहाय हानानै लाबाय। एसे अमाजों डाइरेक्ट एवफानोसै आरोना। नै गोथाव जागोन लोगोफोर, आइटेमा बिराद बरिया, दिनै जानायनोसै। लोगोफोर, दिनैहाय एसे गोदान गोदान नै गस्लाफोरबो लाबाय आरो लंपेन्टबो लाबाय, रेडि जाजोबखाबाय, थफि थफि लाजोबखाबाय। थ' एसे ड्रेसबो लाबाय आरोना। दिनैहाय बारा दिन गैथारला आङो बेवहाय। स' आङो दा एसे दिन्थिलांगासिनो, ओंख्रिखौ संनोसै आरो जानोसै आरोना। बिराद गुदुं जाबाय बेनि उनाव। ओरैबायदि गुदुं जाबाय साराया। थ' बेदरखौ होनोसै नै। जमानो एवजाबखानानै लानोसै आरोना। गस्ला लंपेन्टआ बेखिनियानो। नैबे गांसे जिन्स लाबाय आरो सार्ट लाबाय, थफि गांसे लाबाय। नै बारा दामि नङा आरोना, बेल मोनसे लाबाय। थ' बिदिनोसै लोगोफोर, एसे बेदरखौ नायदो नै। वाव, मोनगासिनो। बिथिंजाय ओंखाम नै। ओंख्रिया माने एसे स्पाइसि जासिगोन आरोना रायजोफोर। आं एसे दिन्थिगासिनो, नायलांबाय थायोब्लानो जाबाय। नै ओरैबायदि माने स्पाइसि जासिगोन, बानलु सानलु एकदम होजोबखाबाय। नै ओरैबायदि गोथाव जासिगोन आरोना। ओंख्रि संगासिनो रायजोफोर, मोननाय बायदि जाबाय। नै अमा आरोना, ओरैबायदि गोथाव जागोन, होख्लायनोसै दिनै। एसे जास्रानानै ओंखारलांनोसै लासैनो, बारा दिन गैलाथ', बेखायनो एसे जानानै लाखानोसै आरोना। नै संगासिनो रायजोफोर, एसे कमेन्ट्स खालामदो। नै अमाया बिराद बरिया गोथाव संखाबाय आङो। नै ओरैबायदि गोथाव, वाव, टेस्टि जाखागोन बायदि मोनबाय आरोना। जानोसै। दुन्दिया सुन्दिया होफबजोब्बाय। दा रायजोफोर, जिये नहक, भिडिअआ बेसेखिनियानोमोन। आङो बारा गोलाव खालामनो सानाखै। दिनै ब्लग हिसाबै भिडिअखौ लानानै फैनाय जाबाय। आरो जोंनियावहाय गोबांथार बारहुंखा आरो अखा जागासिनो। दा लाजोबनाय ओरैबायदि बार, माने अखाबो नै फैगासिनो, अखा हासिगोन। आरो दा आङो बारा गोलाव खालामबाय थाला भिडिअखौ, बेसेखिनियानोमोन। थ' इन्टारेस्ट मोनदोंबा एसे लाइक, शेयार खालामनानै होदो। आरो माथो बुंबावनो, दिनै एसे हेनसाम। थ' खानाय सानाय सिनजोब्बाय, एसे रेडि जाबाय, बड'लेण्ड थांनोसै। आरो बेसेबांथो थाबाय थाबावदों गुबुननि जायगायावहाय ना? मालायफोरनि जायगायाव आरो बारा गोबाव थाबाय थानो हाया बेबायदि गोजौ गोजौ न'आव। आरो न'आव थाङोब्ला लांदां लांदांसो मोनहैसिगोन बायदि मोनबाय आं। जोंनावथ' फिसा फिसासो न'फ्रानो ना, ओरैबायदि गिदिर गिदिर न'। बेफोर गंसे बिल्डिंआनो बेसेबांबा गिदिर ना, बिगा जाखायो माने। थ' लोगोफोर, बारा गोलाव खालामला। आङो एसे थामनेलावहाय होनानै होदोंमोन ना, जिथुनाखि जोंहा एमजे आरो प्रिथिनि बे भिडिअखौ लानानै गोबांथार बानायखाबाय, माथो बुंबावनो आरोना। गोबाङा गोबां रोखोमनि भिडिअ बानायबाय। एमजे आरो प्रिथिमोनहा गोरोबफिननाया गावसोरनि सायावसो। दा गोबांथार भिडिअसफोर नुबाय आरो जोंनो समा खिन्थागोन। थ' नेनानै थायोब्लानो जाबाय। आरो जोङो ओरैनो भिडिअफोर बानायबाय थानानै मा जानो ना? थ' जोङो बयबो मिथिनो मोनखाबाय आरो नुनो मोनखाबाय। आङो बारा रावनिबो पार्सनेल भिडिअफोराव हाबनानै बुंलाबायनो बानाय मोनो आरोना। थ' जियानो हक लोगोफोर, दिनै एकदम जोंनियाव नै अखा, ओरैबायदि बार। थ' बारा गोलाव खालामला, बेसेखिनियानोमोन। गोजोन्थों, बाय। नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन।